हादानाव मैदेर फैयो, बेफोरखौ खोनासंना थाथ' र'। कारेन्ट थाबा मैदेर फैयो। बे मेथाइआव माथो खनलाबाया? मेथाइयानो माथो बिराद मोजां। मारै होनामोनलाय मैदेरखौ? मैदेर गियो फैयो, आं गियो ना बोरैबा होनोमोनलै। ब्लेंकेट होदो, त्रिपालखौ होदो, गानग्रा जोमग्राफ्रा सान हयथ' गाबोनफोर दा मोनायाव जास्लाबाबो जानो हागौ। गावजों गाव खोन्थालाय, मोजां नङा अबस्थाया, बिदि थाया मानसिया। मैयाबो लांदां सानै सार। जाबाय, मोनालायबाय। माइरंबो दाबो गैया जों मैयानिफ्रायनो। र' माइरंखौ नै एसडिसिया बुंदों, लाबोगासिनो दं होनना बुंदों। माइरं, दालि, माइरं, दाल आरो निमख तेल। दे बोथिसे दे, गावजों गाव खोन्थालाय। हयथ' सोरबा सोरबा खोनायाखै जानांगौ। दावराव जालायनो नाङा। आं मोजां मोनाखै जायखिया थानायनि अबस्थाखौ नुनानै। त्रिपाला माबा, त्रिपाल ओमफ्राय ब्लेंकेट दिनै हरसेनि थाखाय। ओमफ्राय दा खुनुरुखुम माइरं दालि लाबोसिगोननो। दे, माइरं दालि थाव गुबै लाबोगोन होनना बुंदों, लाबोगासिनो दंनो, मिथिबाय? दानो लाबोगोन दा सार? खोन्थाबाय नै। मैयाबो लाबोगोन ना लाबोआखै? बेमारिफोर दं नामा खिथाना हरखा। दाना ओरैबायदि जामारसिगोन। सारा एसे बेरायना नायलांदो जों थानायखौ। नायनानै दा रायजाहरनो आङो बे हाबनाय माने बे खेब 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 सोरबा सोरबा मा मा बुंहरगोन आंखौ। बेमारि मानसिफोरजों। सारा एसे फैदों ना जोंनाव। हाबनाय माने गालियाबा। राया सार, नों बेरायबा। दा ओरै ओरै रायलाय, ओरै रायलाय सेस जाबाय। ইয়াতে লাগি কৈ আছে মেডিকেল। मोजां मोनो।